दा जों बुंनायनि खोथा नङा गासिबो जोंनि ओनसोलाव आरो स्पेसियेलि बे चिरां डुवार्सनि खोथाखौ जुदि बुङोब्ला रायजो राजाफ्रा दा माने फस्थायदों जे थांनाय समाव आबसु आरो इउ पि पि एलनि मानसिया जेरैबायदि खोथा होनानै बिसोरो भटखौ आदाय खालामबायना खिन्थु बे जिखिनि बिसोर खोथा होदोंमोन मोनसे मावनो हायाखै आरो बेनो रिजाल्टआ बे गतिके पाब्लिकानो बुंदों जे गोदोनि आवगोलनि बि पि एफ सरकार हाग्रामा सरकार आरो जोंना डेपुटि चिफमोन सालायनाय जोंहा बि पि एफ सरकारासो साबसिन होननानै माने अतिरन्स खोथा होनो आरो लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा साननांगौ एबसुनिफ्राय फैबाय सहि होबाय बिथांमोनहा गभर्नमेन्टनि सिस्टेम बेफोरखौ मिथियाबौआनो जेबायदि खोथा होबाय रायजो राजाफोरनो भट मोननायनि आदार माने भट मोननायनि थाखाय माने जेरै बुंदों न'खरफ्रोमबो साख्रि होनाय जागोन बे बबे देशनि नियम आमेरिकाबो होनो हाया बिदिखौ हायोसे हाया 75,000खौ जों बिटिसिआ होनो हागोन जोंनि बाजेटनि थाखाय बेसेबां 75,000 जुदि होनांगौब्ला बेसेबां हाजार खाथि लाखसिम दङ बेसेबां लाख खौथि थांगोन थाखाय बावनो थांगोन ना बोरै होनो हानांगौ जाखो हाया बे गतिके बिदि माखासे रायजो राजाफोरनो माने नंखाय खोथा बुंनाया दा बे नंखाय खोथा बुंनायनि थाखायनो बिसोर दा भुगिनांदों आरो चिरां डुवार्सआव जि नुदों आं दा खाम्फा सार जेननायनि उनावहाय बे ओनसोलाव उन्नतिया आं नुदों जिर' जादों माने बे दाउ बिमानि दाउसाफ्रा बिमा गोमाजानानै जेरैहाय सेरखाय बेरखाय जादों गोदाव सोराव थिग बिदिनो खाम्फा सार बहाय माने जेननायनि उनावहाय बे समस्थिखौ दैदेननो मानसि गैयै बादि जादों नंखायनो बहाय माने रायजो राजाफ्रा मा जादों आन्दायनाय जादों आरो जिसिबां बिसोरो लुबैदोंमोन इउ पि पि एलनिफ्राय खोथा होदोंमोन बेखौथ' मोनाखिसै बे गतिके दा बेखायनो जोङो बुंनो हायो जे चिरां डुवार्स बहाय जोङो दा जुदि इलेक्सन गेलेयोब्ला आं लिरनानै होगौ 100आव 100 देरहायो नाथाय किसुमान साफा सानै इउ पि पि एलआव जइन जादों सार आसलथे मानो बेबायदि जादोंमोन इउ पि पि एलआव जइन जानायाथ' मिथिखागौ जे माखासे बिदिनो थायो सार्टफोर बि पि एफआव मोनाब्ला इउ पि पि एलआव थांगोन आरो इउ पि पि एलआव मोनाब्ला बिजेपिआव थांगोन बेबायदि मानसि दंखायो दा बेफोरखौ हमथानो हाखाया हाजारखि बुङा बे सिस्टेमा भारतआवबो दङ गणतन्त्र देशआव बे भारतआवबो दङ बिजेपिआवबो दं कंग्रेसआवबो दं जेरावबो दं मबिलाइजेसन आरो वार्कार मिट लानायनि उद्देश्यआ जोङो जोंनि माखासे माने प्राइमारिफोरखौ बा प्राइमारि वार्कफोरखौ लानानै जोङो जोंनि माखासे बास्तब खोथाफोरखौ जोङो बुंदों जोङो 2 बोसोर इउ पि पि एल सरकारखौ जों नायबाय एसेमब्लियाव जों पार्टिसिपेट खालामबाय बहुद कुइसन होबाय जोङो आरो जिखिनि बिसोर खोथा होदोंमोन बिसोर मावनो हायाखिसै आरो बेबायदि थांबाय थायोब्ला जोंनि ओनसोला उन्नति जानाय नङा आरो बेफोर जे बिसोर बिदि खामानिखौसो बिसोर मावदों बे मावनायफोरखौथ' जों रायजो राजाफोरनो खिन्थानांगोन सैथो खोथाखौ बुंनांगोन कनसियास खालामनांगोन बे गतिके जोङो प्राइमारि अवाइसआव थांनानै जोंनि वार्कारजों लोगोसे जोंनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनो जों बेफोर खोथाखौ बुंदों सैथो खोथाखौ बुंदों जाहाथे माने बिसोरो कनसियास जायो राजनितिक भाबै जाहाथे कनसियास जायो बा बिभिन्न बिथिङाव जाहाथे बिसोरो माने जाहाथे गोरों जायो आरो बे हिसाबैनो दिनैहाय जोङो प्राइमारि लेभेलाव जों हाबदों ब्लक लेभेलाव हाबदों जायगा हाबदों आरो बेबायदिनो मा खालामदों जोङो अर्गेनाइज खालामदों बेनिफ्राय जोङो जोंनि मानसिफोरनो दानि प्रेजेन्ट बिटिआर माने सरकारनि जेनाखि खामानि मावनाय बेखौ जों खिन्थादों सार एनडिबिफोरनि प्रब्लेमा दाबो एकर्ड जानानै एनडिबिनि प्रब्लेमाथ' दुखुनांथाव कोनो प्रिथिबियाव गैया सुक्ति जानायनि उनाव अर्थात सान्ति सुक्ति जानायनि उनाव सोरबा दैदेनगिरिया आरो जेराव थाबावनांगौ सिम्पलि भाबै जों बुंगोन जों बिएलटिनि मानसि हाग्रामानि माने हाग्रामा सारनि नेतृत्वआव खाम्फा सारनि नेतृत्वआव जोङो रायजो राजाफोरखौ लानानै लागातार आन्दलन खालामदों गभर्नमेन्टजों जों सावरायनायनि उनाव मोनसे सुक्ति जादों सुक्ति जानायनि उनाव जों गासिबो जिखि केस जाया मानो जोङो बेखौ जोङो रायलायनायनि गेजेरजों जोंनि केसफ्रा उइद्र' जादों
गिदिर गिदिर केसबाबो एमनेस्टिनि गेजेरजों बेफोर जिनिसा जादों दिनैहाय जोंहा रन्जन दैमारि बिथाङा एनडिएफबिनि फाउन्डार दुखुनांथाव सुक्ति जानायनि उनाव जेलाव थाहैनाया आरो बे जानाङामोन बख'नानै सहि खालामहोबाय हो सुक्ति जाखांनानै आरो जेराव सोबावबाय बेथ' दुखुनांथावना हानांगोन बेखौ बख'नांगोन जोंनि दायित्व बयनिबो दायित्व आरो जोंबो बेखौ जों बयबो माबानांगोन सहाय खालामनांगोन बख'नायनि खामानि मावाखै नामा फैबाय सरकार मावदोंबाथ' बिदि औवा बन थानाय नङाना आं बुंनाय बेनो जे बे गणतन्त्र देशआव हो नंगौ जुडिसियारि होननाया एसे माने बेयो एसे आलगा खारोब्लाबो खिन्थु पार्लामेन्ट बा भारत सरकारा हो सिद्धान्त लानानै आरो बे भारत सरकारजों बे दानि सरकार इउपिपिएल सरकार आसाम सरकारा रायलायनानै बेखौ गोहोनायनि लामा गैया नामा हायो बेखौ जोंथ' नुवाखै दा सारमोना माबा मोनसे सानदों नामा देरहायोबा पावाराव फैयोबा बेनि एनडिएफबिफोरनि प्रब्लेमसफोरनि माबा मोनसे सिन्था खालामदों जोङो बुंदों जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां बेखार मानसि दङ जोंहा बे एनडिएफबि भाइफोर दङ बिथांमोनजों लोगोसे जोंहा बे बिएलटिनिबो थाबाय आरो गोबां सेंग्राफोर लेखा फरायनानै हो बिदि माने साख्रि मोनै मानसिफोर दङ जों बुंनाय नङा 100 होनो हागोन हानायखिनिखौ जोङो प्लेनिं लानानै सेस्था खालामनानै बोरैहाय एंगेज खालामनो हायो जों बेखौ सेस्था खालामगोन